जों रंजाफायो बेखौ आं खावलायहरबाय मानोना नोंथांमोन बयखौबो आं दिनै मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थादों आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनै बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव माने नैथि बोसोरसालिया जथुम्मा दं आरोना लोगोफोर सिमेन्ट सापरि समगं होननाय जायगायाव ओमफ्राय दा जों बेवहायनो थांनो ओंखारदों माने जोंखौबो लेंहरदों आरोना इउटुबारफोरखौबो स' आं बेवहायनो दा थांनो ओंखारदों स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर आङो देखायलांबाय थागोन बेसेबांखिनि हायो दायो थांनो ओंखारबाय नैया ओमफ्राय मोनहैनानै लोगो मोनलायफिनगोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो स्टार्ट खालामनोसै मैगं जादों मिथिं स' गाइस मिटिं जानो गोनां जायगायाव जिरायना दं आरोना ओमफ्राय दाबो मिटिङा स्टार्टआनो जायाखै टाइमानो गोबावथार जाबाय लेटबो जालायलांसिगोन खोमा ओमफ्राय मोनाहैसिगोनसो जोङो ओमफ्राय बे खालि गार जों फार्स्ट मोनफैबाय आरोना ओमफ्राय फिसा मानसिफोर जिरायना दङ आबलिना हायो मुलि हरजोब्बाय सान्दुंआ दानजोबना होबायमोन नै गिजा दङ ओंखारबाय आङो उन्दुनो ओंखारबाय नोङो टेन्टआवनो नैसा सासे दङ गोदान लोगो मोनजोबदो आरो दिनैयो ओमफ्राय नायनोसै दा आरो बेसेबां लोगो मोनो लोगोफोर दिनैथ' लोगो मोनगोन नालाय एसे ओमफ्राय नोंथांमोनजों सेयार खालामलांबाय थागोन आङो ओमफ्राय मिथिङाथ' दाबो स्टार्टआनो जायाखै आरोना गोबाव मानि जिरायबाय जोङो दहायनिफ्राय सा मोनलोंनोसै नै सा saya balik bagi lagi. Kuliah. Nah, marigold biscuit sa salin sih. Namun lagi lalu, maba sonal kema. Ras fungsinya sonal tension. Masagrafur fide nih. फैदो नै কি হয় राजबंशी राजबंशी ना इसोरनि তোমালোকৰ ट्रेडिशनल नाचिব न তোমালোকৰ ट्रेडिशनल हाय কৈ দিয়া साहा लोंगासिनो हाय কৈ দিয়া खौरांगिरिफोरनि गेजेरनिफ्राय गोबां सुबुङा जिउ बावलांबाय गासैबो सुबुंनि थाखाय दसे सम 1 मिनिट बिथांमोननि जिउ गोजोननि थाखाय दान्दिसे सम 1 मिनिट आरज गाबनो थाखाय बयखौबो बे आरज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गासैखौबो खावलायनाय जाबाय दहायबो खनसे जाखांबाय आरोना दहाय बेलेग पेकेट जागोबाय बेलेग पेकेट दे बिराद जानो होथारदों जोंनो खाथियाव थाबाय थाना जिरायबाय थानायखाय मा दंथायो ब्रेड दं खोमा ब्रेड दं मेला जोब्बाय गाइस ओमफ्राय दा जोङो थांनोसै नै आलासिफोराबो थांनो ओंखारजोब्बाय हनै खिजाय बुंबावो लोगोफोरखौ लोगो हमनायानो जाथ'वाखै आरोना दाबो ये आरपीडिया एंजेल चेनेलनि ओनार नैबे जाहैबाय बाजै मयना अफिसियेल गासिबो दंजोबो ओमफ्राय इखिजाय मामोनथाय सम्पा ब्लगमोन नामा दे सम्पा ब्लग गासिखौबो लोगो मोनदों आरोना नोंखिजाथ' आब' लिना दंखायो ओमफ्राय नै इयो जाहैबाय एस नार्जारि इउटुबार लोगोफोर दंजोबो गासिबो ओमफ्राय नैखिजाय मामोनथाय नोंना सानसुलिना दिनैसो लोगो मोनलायजोबदों आरोना नैखिजाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जिहेतु जोंनि सुबुं पन्सायतनि लोगोफोर नै आङो आंनि लोगो मोनदों आरोना रजे क्लासमेट जोङो सिगांनि ओमफ्राय बिथाङाबो इउटुब चेनेल खुलियो आरोना दिनै लोगो मोनदों बिराद गोजोननाय मोनदों नैबे अलका एस्टेट क्रिसननिफ्राय गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय
आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय नैबे आंनि क्लास फ्रेन्ड गोदोनिनो आरोना आखाइयाव मावग्लुंगासिनो दं आखाइफोरखौ दिनै लोगो मोनदों आरो ना दिनै लोगो मोनलायबाय मिटिङावहाय मोजां मोनदों आरो ना दा इउटुबारफोरनि मिट जानाय बायदियानो जाबाय जों गासिबो लोगो मोनबाय ओमफ्राय बिनि चेनेलखौथ' आं नायबाय थाखायो रजे अफिसियेल दं आरो ना बेनिफ्राय आंनिखौसो नायाखै माने नायो नायोना नोंथांमोना नैबे आंनि लोगो अलकानि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आरो लोगोसे साबसक्राइब खालामना होदो आरो सापर्ट खालामलांबाय थादो नोंथांमोनाबो आसा खालामो गासैबो नायलायबाय थागोन भिडिअखौ होननानै मिजिंथिबाय स' लोगोफोर बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों मानोना जोंहा बेखौ आरिमु बिलिफांखौ लानायनि माखासे जोंहा थांखिफोरबो दङ जायनाखि गुबुन गुबुन हाबाफारि गिदिर गिदिर प्रग्रामफोराव बिथांमोना स्कप मोना खाबु मोना बिथांमोनखौ दिनैनि हारिमु बिलिफाङाव खाबु होनाय जागोन गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन बेनिखायनो आङो गफि फंबाय इउटुबारखौ जिथुनाखि सिगाङाव मेथाइ खनगिरि मोसाखावरि दङब्ला फिन खेबसे हारिमु बिलिफां आगैखौथ' बयबो सिनायखायोना सामलायफिननो थाखाय सिनायो बांसिनानो सिनायखायो इमान फेमास नङा आंबो फेमास नङाबाबो चेनेला थाबाय जेला बयबो सिनायखायो आरो दिस इज केबि रेपार होनना मेथाइखौ खनना गैया सोरबाफोर मोसाखावरि दंब्ला मोसानो हागोन बा मोनसे खावलायनाय जोंनि आरसि कमिटिनि नैबे नब्लांखौ जे बिथांमोनाखि बानायदों बिथांमोना दंफैयोब्ला बे नब्लांखौ खिथुमुनिखौ मोजाङै अपेन खालामनो माखासे गोसो गुदुं बाहागो लाफैगोन नालाय बेनिखायनो लांदां बागै जोङो सापर्ट खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे जिमान हायो शेयार खालाम आरो बे समाव मोनसे खावलायनाय नों शेयार खालामबासो बे समाव मोनसे खावलायनाय आरो नों नायबासो आरो गुबुनाबो नायगोन सावगारि आरो खालामना होबानो जाबाय नैबे समाव मानो होनबा थानाय जिथुनाखि आलासिफोर मोनसे सापर्ट खालामनांगोन लोगोसे बिमला जौगालांगोन आरोना बिनानावखौबो बेयाव फैनानै सापर्ट खालामनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोंनि इउटुबार भिडिअखौ शेयार खालामना बिथांमोना जायगानि हिसाबै बेखौ सापर्ट खालामना होयो खावलायदों आरसि जानानै सोलिगासिनो हाल साला इदिनो आरो लोगोसे गफि फंबायखौ आगैखौ लोगो मोनबाय मोजां मोनबाय मोनसे हाबाफारि लादोंमोन फुङाव सयस्त्र भारत होननाय स' गाइस नै ओंखाम जानो नेबाय थोरसिया मोनफैग्रोबाय ओंखामा मोनफैथ'वाखै आरोना ओमफ्राय नै दा जिरायजोबना दं गासिबो नैबे एन मुसाहारि नै ओंखाम जानो नेगासिनो बियो हासबेन्ड बिबोनां आंनि ओमफ्राय नै खिजा ओंखाम जानो नेजोबदो गासिबो जेखिजा केबि रेपार दं आब'लिना दङ जे सम्पा दङ ओमफ्राय आगैनि नामा मा नामथाय आं मिथियाखै फैलाव आगैनो नामखौ दासो सोंनाय जादों आरोना दाहाय दसे थाना रायज्लायफिनगोन आङो ओमफ्राय नैबे रजे दङ इक्सा बाजै मयना दङ सानसुलि दङ एस नार्जारि ओंखाम जानो नेगासिनो आरोना गासिबो ओमफ्राय नै दासो ओंखाम रानफैदों ओमफ्राय नै खिजाबो दंबावोसो आरो खोन्थिजोबनो हाथ'नाय नंला आङो ओमफ्राय जों दा जाना लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन नै ओंखामा मोनफैबाय स' गाइस थांनो ओंखारजोब्बाय नै खिजाय खिजाबो थांबाय आगै केबि रेपार मोना ओमफ्राय नै खिजाबो थांसै जोंबो थांसै आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन दोनथ'ला बाय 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 थांसै दे